बिलाइ खिलियोब्ला मोजां नुयो, सोमखोर मिथिंगा समायखाङो, गोसोआ स्नि गाबजों। गोसोखां गोसोखां अराय गोदोलांनाय बिमानि रावखौ, दाबो खिन्थानो रोङाखै नोंनि खुगाया बिमा, गेवाखै मानो गोसोखां। दिनै गोथार सान इण्डियानि, गुतै पुरे भारतनि दा 79 उदांस्रि जानायनि सान दिनै हम आं दिनै जोंखौ बे सानावनो, गोथार सानावनो बिटिआरनिफ्राय बर' रेडिअ' टेलिभिसन आर्टिस्टनि लोगोसे आरो गुबुन गुबुन मानसिफोरखौबो बरायदों, सनमान होदों। बेनि थाखाय आङो सिगाङावनो बिथांमोननिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ गोथार गोसोयै बयखौबो बावहरदों आरो जोबोर मोजां मोनदों। आं कार्बि आंलंनि रेडिअ' आर्टिस्ट, कार्बि आंलंनिफ्राय आं फैदों। आंहा गोजानसिन बयनिख्रुइबो, बेखायनो आं दिनै मैयानि आं फैदों बाव बेगाव थानो थाखाय प्रमद बर' सारनिफ्राय आं दा दिनै नाजावबाय। जोङो दिनै आर्टिस्ट हिसाबै 50,000 जि चेक होदों। जोबोद जोबोद आं गोसो गोरबोनिफ्राय आंनिफ्राय धन्यबाद थानाय। आंनि मुङा मुस्रि जयमति नार्जारि। आं 1994निफ्रायनो रेडिअ' आर्टिस्ट आरो गोदान फार्स्ट खनजेनदों आङो 94आव। गिबियाव खननाय मेथाइखौ आं एसे बुंलायनि दे। बिलाइ खिलियोब्ला मोजां नुयो, सोमखोर मिथिंगा समायखाङो, गोसोआ स्नि गाबजों, गोसोआ स्नि गाबजों गोदान गोदान सिमां नुयो। बिलाइ खिलियोब्ला मोजां नुयो, सोमखोर मिथिंगा समायखाङो, सोमखोर मिथिंगा समायखाङो, सोमखोर मिथिंगा समायखाङो। सिगां समाव नोंथांमोनखौ बेबायदि गुबुन मोनसे सरखार थानाय समाव, बेलेग सरखार थानाय समाव बेबायदि मान सनमान बिदि होदों ना होआखै? दासिमबोथ' मोनाखै। आं बे फार्स्ट टाइम बिटिआर सरकारनिफ्राय बेबादि आं मोनदों आरो बेखायनो आं जोबोद गोसो खुसि जादों बेखायनो, आरो बिनि आगराव मोनाखै। आरो नोंथांनि बे रेडिअ' टेलिभिसनाव खननाय दोंसे आरोबाव नोंथांनि सुजुनाय। गोसोखां गोसोखां अराय गोसोखां गोसोखां अराय गोदोलांनाय बिमानि रावखौ, दाबो खिन्थानो रोङाखै नोंनि खुगाया बिमा, गेवाखै मानो गोसोखां गोसोखां अराय गोसोखां गोसोखां अराय। बेबो आंनि मोनसे मोजां मेथाइ आरो बिरहां बिरहां होननाय दं, बेखौबो जोबोद माने रेडिअ खनोमोन आरो बेखौबो आरो बिरहां बिरहां सिखिरि, बिरहां बिरहां सिखिरि, गोसोआ महर जायख्लं, बेसे समायना रमायना खालामबोदों गोसो आंनि। बिरहां बिरहां सिखिरि, बिरहां बिरहां सिखिरि। बेबो आंनि मोनसे फेमास दंमोन आरो आगराव।